रागाबो जोंबाय थानांगोन बेफोरबायदिनो मोनसे मोनसे होननानै आंबो दिनैसो नायखनदो खिन्थु गावथ' आं खोन्थिनायावसो नायखनबावदों नै हाव सोरखौ उल्था दिनखोलैबायथो नोंखौ मानि कारननि लाबोदो मानसिया नै नायबाय था लोगोफोर नायबाय थायो जिबौआ नै जिबौआ सिख्राव होननो नाङा समाजनि मानसिया आंखौसो बया होनगोन इस समाजा ini mana? Iya, semua Faltu खालामबाय थानो नाङा मोजाङै साफा खालामनांगौ मिथिगौ ना गुरनाय सोरांबानो इखौल' थान्दा लाना थाबाय थायो मिथिगोना Yoi, ini खुगाया जिफोरलायदो हे भगबान नै नाहरनाय Good morning लोगोफोर जोंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय इनफाय बहुत गोबाव जाबायमोन नालाय भिडिअ बानायिया ओमफ्राय मैया मोनसे आगारबाय भिडिअ बा नोंथांमोना इमान नेनानै दंमोन माने कमेन्टआ सब मा जादोंमोन मानि कारणे भिडिअ लाबोआखैमोन इदिल' गोजा रेगुलार जाबाय थासिगोन नायलांबाय थाबानो जाबाय आरो नै दिनैबो थरायनाखौ आं एदावलायनोसै मा होनो लोगोफोर नायलांबाय था ओमफ्राय थरायनाया दहायनिफ्रायनो माने गाबख्रावगासिनो आंखौ माने बन रोगानो लोगो लाफानो आरो मानसिया बन जाबबाय दं नालाय इयाव माने गावदो रोगाफानांगो आङो गावदो रोगाफानांगो ओमफ्राय आं आरो थांफायाखै बखिगासिनो बखि रोगागासिनो खोमा थांबाय नै खावसे जाबखांबायानो मथामथि थरा बेफोर माखाबा जाबखांबायानो सङै मानसिया रागा जोंखादों मा जोब्बायानो सं हा जोबसिगोनानो संदो हा रोगाखादो नामा सब मालाय बिहावा सिननानै दोनजोबदो इयाव बिहावा सिननाय बनखौ मालाय माबाया बिहामजोआ रोगागासिनो मोजांसो खोथादों बया खोथादों नामा माबा मोजांसो खोथादों आङो बिहावा सिननाय बनखौ बिहामजो रोगाखानांगो माने मावा दाङा ओरैनो जागोन होननाय रखम ओरैनो जायो नामा मावा दाङा ओरैनो जायो नामा मोनथिया बा आं बाथौदो आरोलै दिनै एखायनोथ' रोगायाखै नों रोगाबाय माथो जाखो बानायखायनोथ' रोगायाखै आरोलै आङो इलै माखा जाबखांबायानो जों खावसे बाब इमान रागा नों बायदि हिनजाव मोननानै मा नांबावगौ जिबनाव फैयो नामा बाख्नायबाल' फैयो ओमफ्राय दा बुंबाय थाबाबो लाजि मोननानै खोब हाजिरा मावनो थांलायनाय लाजि गैया हाजिरा मावनानै थांनाबो आरो इयाव न'आव फैनानै ओमफ्राय ना दै होआखै माबा होआखै खाननै हाजिरा मावनो थांनायानो थरायनाय बेसेबां दुखु मा दुखु इलाय थांदो ओमफ्राय ना फैसाखौबो थाइसेबो होफैनो हाया बोजा मा मावदो बोजा मा मावा आंखौ नुयियावनो बेसेबां दुखु खाननैसोआनो नोंखौ नुयिनि दुखु जायाखै आङो नांलाय मोनिनि थांनानैलाय फैसाखौ होफैनो हानांगौ ना फैसाखौ होफैनो हानांगौ अ जानानै खि गारजोबनानै मोजां होनदो नामा जाखांनानै फैसाखौ होफैना जाखांना खि गारजोबलांबाय माने नामानो गैला नुबाय मावनायनि इमान बायदि हाजिरा मावदोसो मावदो दख'ना गांसेबो मोनगाङा देलायनाय हे खामला बायगोन बेफोरबायदि हिनजाव मोननानै जिबनाव आरो मा नांबावगो थरना दे माव मोजाङै मानो रागालै नोंलाय
nữa ấy da Cậu cậu không mà cậu cũng thấy ta 8 second. लोगोफोर मोनसे प्रेंक खालामनि अभी मजा आएगा ना भिड़ो आंनाव जिबौ मासे दं इ जिबौखौ बनाव दोननानै माबायदि रिजेक्ट जायो माबायदि रागा जायो नायलांबाय था इमान रागा दिखांदों आंनि सायावबो Bro, nah. Asbak tu pindah deh. Nailang kita lupa. Macam ni benar. Si cai pun ketenan tanggal mana ikan lain apa gitu, ikan lain apa gitu. Naik. Tampai dulu, tampai. Hi mà thầm dè lì man se suele lang sing wali Kira-kira kemuncak yang malah nilakai ini. Masih viva. Warna ini ya nih raga ke mantum mutena yang ke ajau beti ajau tek tahu tumko ready guys ready laki yang kiri Hindi ba nuguran ba? Hindi ba nuisong? Hindi na lang. May talaga ba?
रोगाजोबना साबगोन खोमाबोथाय रोगाखांजोबना साबगोन Nih, naik beda lah, kawan naik beda ya nih, sibu nih, sibu. लेकिन 1 सेकंड Ma. Oh iya. Mau beli sih mau kita lama kok. Aku jiran. Ngadi. Bakal jadi ibu tuh kemana sih kita ini lay? Oh, kesalah kamera mecak. Ba, katro beli kacang. Sila bela sampai sana deh. Upini pai ma pisa kurus kamu lagi geleng lay. It's my rules. Manci kamu ada yang manci kamu boleh ya. Iman kamani mau uang nih jawab ba, si Bono. Apa ini ngama kamani mau do? Ngama kamani mau do? Ne, nor. Maklas balik nih, Pak. Potong ini, Pak. Iya, apa sih bayi meni? Mencet tang bayi, arah mencet mana yang kau drag hasil akhirnya, apa drag hasil ini ternak, boy drag apa sih nanggung itu? Makaram never, sapkang turun ane, arah mau next time beli kau mana kan? Boy gini nih, Pak. Mata, Paragi yang gitu juga. mana? Mudun orang masa? Nih ya, piazi full nih piazi. Boleh, sama bar kadol gitu ba. Pias by di bar saya baby bar mabia bifang abu pias by di nih. Ih, ini mata lo kudu neng mai sabu sona tung bodong. Mai sabu sona tung bodong. Ikut dunia nih kalang karma kasung masa nadong nih lagi pernah. Nih, nih. Wah, 2 boser seni, semua sangat aneh bencana dong pengen nge kami berenai, nagurnai, serang bani kalau tanda lana tapi tay micina. Yo, ini fuga jiperlah deh, poban. Nengah ibu di sana tanah ini lap kaya ma bea lana nih soal di ugar bea kalang kera. Ini malah kesan lang, ini sering siapa ada. Ibu keseru kargan, hinjab sana nih ukar apa seru kargan ibu. Nih lagi pernah,
Iman baयदि जाजोबनानै दं नै आंबो दिनैसो नायखनदों खिन्थु गावथ' आं कन्टिनिउस नायखनबावदों नै हाव सोर उल्था दिनखौलै बेथो नोंखौ मानि कारन लाबदो मानसिया नोंखौ मानि कारन लाबदो ओमफ्राय इखौ हगारनो गारै नों गामियाव थांना थाहैबाय थाबा डाइलग मारनानै गामियाव बेरायना थाहैयाखै ना गुरनो थांबाय थाबा खुगा दं होननानै बोखा होननाङा दे आंखौ ना गुरनो होननानै थांबाय थाबा बोरै जानो साफा खालामबाय जल्दि साफा खालामबाय जिउनि लोगोलायनो ना गुरनाया हाजार बुंबाबो नोङो आंखौ बाथा होनानै लाखिनो हानाय नङा आङो इमान बायदि दं सनानि होगोन आङो ना गुरनो गान आसि अरस'नो हागोन नोङो अरस'नो हागोन नोङो आसिगोन आसि अरस'नो होनलायदो नोंनि डाइलग जल्दि हगार माबार रागाबो जोंबाय थानांगोन बेफोरबायदिनो मोनसे मोनसे होननानै होबाय खोमा एबार हासिबसो इफोरसो हिनजाव मोजां हगार साफाय हगार बेथो बिखुमजोआ फैबा नोंखौ मा होनलांगोन न'खौनो साफा खालामफेरा होननानै बखिलांगोन ना हो बखिना बखिया इनो मादो यासो माबा फाल्थु खालामबाय थानो ना मोजाङै साफा खालामनांगौ मिथिगौ mana sama kalam ba mesti sama kalam dialog marne ba ek number buri dawlet gamyo inas ikini gamyo inas dialog marne na kumanda portoman nchigna rajaber man baidi ini karakini Ragai mini papa woi. Ini fai nenggo pon kesabne nana kaulanane mana ada susra sabna denka. Saya tahu mau. Iman kebacikan tadi benam gue nama. Aku sikrau nanga. Sumas di macam sebuayan kan. Sumasa. Sumas naik gitu. Sumas naik gitu.